हेलो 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 लोगोफोर दायो आङो दङ माबायाव खान्थालगुरि उदालगुरिनि सिङाव थानाय खान्थालगुरि ओमफ्राय खान्थालगुरियाव फांसेल' खान्थाल बिफां दं आरोना ओइलाय ओमफ्राय मानोथो खान्थालगुरि मादैखौनो एसे सोंसै मादै रोंगौ नामा मानोथो खान्थालगुरि बेलाय बे खान्थालगुरिया सिगाङाव खान्थाल दंफां दोंसोयोमोन ए दालाय गैला दा गैला हनै फांनै दोङो औ गैया ओइलाय फांसेल'सो खान्थालगुरि सखायाव ओमफ्राय बेलाय मा बुस्थु खान्थाल आय' खान्थाल फिथाइ गोथां जाग्रा ओमफ्राय बेलाय बे गार' गुन्दै ए गार' गुन्दै बे फानलु गोरान बै लाव बिजौ आयौ बिराद गोथाव गोथाव मोनो माथो औ खान्थालगुरियाव खान्थाल बिफां मोनाबाबो खान्थाल फिथाइखौ मोनगोन नैलाय गोमोन गोथां जाग्रा गोथाव गोथावखा नामा मादै ओइथिंबो हनै खिथि बैखौबो नाय औ गैलाय एखे मादैया दुखु नामा दुखु जायाखैलै मान दुखु